Joton hambai tei khulumkha ini sari jorago ang khoroksa Tipra Motha adongoi ang tam tolai dong tin Tipra Motha o orang tigi sanai जों जत साइमनो Tipra Motha party kotal party 2-2.5 বছর सिंखौ पहला वो जों नुखा जे चिनी और ठीक मते कमिटी खाजा गया ते चिनी संविधान बायलॉ कॉन्स्टिट्यूशन रो खाजा लिया अब अनेक तारा रंग थांगा ते कचारो इलेक्शन रो फाइ थांगा निन एडीसी इलेक्शन विधानसभा इलेक्शन आबंगै अब हेरो टेक्निकल मैटर रो इसे गेबंग थांगा क्या जों तावक लोगो चिनी Tipra Motha party system of फाइ तंगो जों अलरेडी चिनी बायलॉ चिनी पार्टी नि संविधान जों अलरेडी खाइखा जाबर जों बागि रेखा तोरनो ते चिनी Tipra Motha party short time कम समय जों तावक recognized party state recognized party घोषणा खाइजाखा Tipra Motha party जों इलेक्शन कमिशन नि सिक्युरिटी माखा 13 जन एमएलए तंगो ते एडीसी ओ चिनी पावर तंगो ते चिनी स्टेट नि असेंबली नि राज्य सरकार नि जों अपोजिशन लीडर बुझन मानखा तावक चिनी जतन सेटअप मुई तंगो संविधान मते तक सामखलाय जगनाय चिनी संविधान मते जों अलरेडी कायसा कमिटी खाइखा CWC Central Working Committee अपने टॉप मोस्ट कमिटी नाय कोर कमिटी नाय और पुला तमन नि 6 जन बुवाग्रा सह प्रेसिडेंट सह तावक 2 जन बारे रका 8 जन का वो 8 जन कमिटी ने सबसे हाईएस्ट बॉडी कमिटी नाय अब एज पर कॉन्स्टिट्यूशन जों वाइ खाइनाय खाइबो दं Taikawo usanggo जों घोषणा खालायखा चिनी ब्लॉक लेवल प्रेसिडेंट जों प्राय चिनी जत कॉन्स्टिट्यूशन ने सीटनो जों ब्लॉक प्रेसिडेंट खाइनाय Tipra Motha party नि ब्लॉक प्रेसिडेंट जों प्राय 60टा सीट दङ ओ 60टानो जों ब्लॉक प्रेसिडेंट जंजागनाय जों 14 जन जंखा तै अब 12 जंजानाय अब ब्लॉक प्रेसिडेंट अपने पूरे चिंता डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट नाय तिनी सेटअप ऑफ हैंखा निनी CWC सेंट्रल वर्किंग कमिटी बनिपय तनाय चिनी सेंट्रल कमिटी दंनाय CEC बनिपय तनाय चिनी ब्लॉक कमिटी नि परे तनाय रीजनल कमिटी परे तनाय नि लोकल कमिटी ने प्राइमरी कमिटी अमाके जों सेटअप खायो चिनी पार्टी जों अब लांगि दङ आबंगनो जदि सिस्टेम चलाखांखाय आंखागाबो चिनी पार्टी रागनाय रागै दङ दा जों ब्लॉक लेवल अलरेडी जों 14 जना खाइखा कमिटी अब डाइरेक्ट जों ब्रनो प्रेसिडेंट ब्रनो अपॉइंट खाइखा तब डिस्ट्रिक्ट कमिटी खाइजानाय ब्लॉक कमिटी खाइजानाय अमाकलेनो चिनी पार्टी सेटअप होनि दङ प्राय चिनी डिस्ट्रिक्ट दङ जागा 16टा डिस्ट्रिक्ट अब हैनो चिनी पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट 16टा खाइजानाय जों अब चिनी अलरेडी जों चिनी CWC आव जों सिद्धांत नाखा जों तो साइमनो चिनी बबाग्रा चिनी आइकन चिनी राज्यनि बबाग्रा आइकन जों बन जतन हामजागो रेसपेक्ट खायो बन मानेगो बन नेतृत्वे नों चिनी पार्टी चलाय दङ तामकेबा आंगबो चिनी मासानाय जों ताबो बबाग्रानो जों साइड खायनो नांगौ हेल्प खायनो नांगौ एसे टीम एसे थानसा हिसाबै जों बबाग्रानो ताबो जों हेल्प माखायनाय अबयसे जों आंथ गुबैखौ साना मोसोबो पुइला इसाचिनि सिङाव एडिं सेडिं खाना आबाराव ताबो दक्तर साबजागै दं हैसि इंगे जों दिनै अमल मासावो जों जखनते बबाग्रा थानसानि खरांथि साखा आं थानसा फायखा दिनै जों अमल दुर्भाग्य जों नाहरमोन थानसा
tabuk जों नुगो चिनि त्रिपुरा साना बिसियो शतकरा 90% हमनो 80-90% हमनो जों बुजिका जों सिखा जों सेपारेट स्टेट नांगौ आलादा राज्य नांगौ तेलेंगाना हाय ini छत्तीसगढ़ हाय झारखंड हाय क्लाय जों फाइनो सेपारेट स्टेट नि दाबि खाय दं अब मैक्सिमाम बरो आबो सपोर्ट खायो हमजागौ बने बागै जों आबो नाहरै जों सामखाय दं तामकेबा दिनै जों ani omen kaisa kegwana mani ba ani ekta wansok mani जों गोबां पार्टी एके दिकक सालायो रन्डे आईपीएफ टिबो सेपारेट स्टेट नायो डीएसपी बो सेपारेट स्टेट नायो त्रिपुरा मथाबो सेपारेट स्टेट नायो ते मथाबो त्रिपुरा हार के हेतंग बर सेपारेट स्टेट नायो के पास फैटा दल चिकन दल जतनो नाहर मुं थांसा के नाहर मुं थांसा हंखाय तांगै जों सामुं थांसा खालामैया nin dabisi ek hingkai nahar mung samsa hingkai जों तांगै जों मिलिगै यूनाइटेडली थामसा क्लाय जों कथालागै सामुं तांमाया ए आबोन संवानो आरो बागै जों दिनै जों जत सिउ दिन बबागरा हंखै तो सबसे चिनि खाचुकसा bo hari se bobagara pati boni ni tomung cham boni talent boli wisdom boni जों जत सि दं bo अनेक अभिज्ञ बरक बने कोनो अभाब गरै गियाननि अभाब गरै रांनि अभाब गरै तै मान सनमानबो सुदु त्रिपुरा सिमिया सारा उत्तर पूर्वांचल आगागे बो कक्साका तो बनो सिनिगो तैबो मानेव बना हमजाओ इवन इंडिया नि टॉप लीडर निनी कांग्रेस पर हिंदी बीजेपी पर हिंदी सीपीएम पर हिंदी जतनो बुबागरना सिनिगो चिनि महाराष्ट्र प्रदेशनो साइमानो ओंखाय बनि नेतृत्व ताव जों हिङै दंगो आं खागाव बनि नेतृत्वनो जों जोंनि मानथाय सखथाय जों दाबिनो माननाय आं बिसास खालाय आबोनि बागै जों आंबोनो कयनाय जों दाबो त्रिपुरा मथा आगेबो साइथांगा जों कताल पार्टी खाय दंगो मात्र जों 1 বছর 1.5 বছর जों गचे 2 বছর जों गचे पार्टी आबोनि बागै जों दाबो सिस्टेमाव तय फै दंगो नुगनाय जों दाबो सारा त्रिपुरा राज्योआव जों सामो सालायखा जों गोबां जों प्रग्राम खायनाय तैचिनि कैम्पेन खायनाय तैचिनि फाइनाय इलेक्शनाव बाहायनो दा फाइनाय जों लोकसभा इलेक्शन आफ्राव बाहायनो जोंनि त्रिपुरा मथा पार्टी स्ट्रं क्लै जों बाचानाय अब जों सालायजाक आबोनि बागै दिनै जों लुखा दिनै त्रिपुरानि बर'रगनो जिकुनु पलिटिकल पार्टी स्पेशली आঞ্চলিক दल no सेंट्रल गवर्नमेंट बा सेंट्रल लीडर तमा बीजेपी तमा कांग्रेस तमा सीपीएम पूरा इम्पोर्टेंट दिया अब आं लुखा आने एक्सप्लेन आ कक साइड दं याबा अरुणाचल हंगै नै मिजोराम नागालैंड बा नै मणिपुराव नखाय बरो बेले सीरियस के बरो खागाव चिनि त्रिपुरानि न हंगै बरो सीरियस खाया बरंस त्रिपुरानि बरो सबसे साफारा सबसे बुक्तबुगी सबसे थोंजागनाय थगायजागनाय बा बिरमान नांनाय जों सबसे नांगौ जों कम्पेयर खैनाय कांखे नि मिजोराम बर'रक नागालैंड बर'रक अरुणाचल बर'रक बुगि मासो ना जों बुगि मासो बर'क आरो साफार गया बुगिया अब बास्तव सत्य बाबु फानो आसो जों बुक्तबुगि दं सिगै दं जों बर'क साफार गै दं जों थगायजागै दं बै बानजागै दं तो फानो जों थानसांलायनाया प्लास जोंनि दिल्ली दे तंनाय रक जोंनि सेंट्रल लीडर तमा सीपीएम तमा कांग्रेस तमा बीजेपी बर'क बाहायनो आंनि एक्सपीरियेंस साइ दङ बर'क हानो एसे सीरियस खोनाया त्रिपुरा जों प्रब्लेम फेस खैतौ माने जों जे बक्तब्य हिं दं माने आबानो सेंट्रल लीडर दिल्लीनि लीडर आबानो बर'क सीरियस खोनाया बरं सांलुखा निन मिजोराम नागालैंड मणिपुर रंनो के बर'क ब्ले इम्पोर्टेंट रो सीरियस खोनागौ आबानो कारण आं नाइन वान्स होनाय माने त्रिपुरा राज्योनि त्रिपुरा साराव जों थामसाखरै भलाई के दुर्भाग्य अब रां मासाव